हाय लोगोफोर गासिखौबो आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खनसे बरायनाय आरो सिबिनायखौ जासिहरबाय लोगोफोर दिनैबो आंबो नोंथांमोननि गेजेरावहा माने गोदान मोनसे भिडिअ लाना फैलायबाय आरोना दिनैहाय जोंहा माने माइ गायनो नागिरलायबाय आरोना माइ गायनायानो दाबो जोबाखैहाय लोगोफोर जोंहा आरो बिराद बुरजा दंबावोसो गायनो ओमफ्राय हाल जांख्रायानो जायाखै आरोना ओमफ्राय दिनैदोसो माने 20 बिगा जोबगोन खोमा ओमफ्राय आरो दंबावोसो ओमफ्राय दिनै माइ गायनायनि बिदिनो संनाय खुरनायनि माने लाहार फाहार खालामगासिनो दं आरोना मटर माबा माबि एवगासिनो दङ दायो आं बेखौनो नोंथांमोन एसे भिडिअनि गेजेरजों देखायलांनो लुगैबाय आरोना लोगोफोर दिनैबो ओमफ्राय आं फुंनिफ्रायनो माने रेस्टखौनो मोनखायाखै दिनै दानिफ्रायसो ब्लगखौ स्टार्ट खालामनो नागिरबाय आरोना फुङाव ओमफ्राय रेस्टखौनो मोनखायाखै नालाय बहुत खामानि ओमफ्राय मा होनो मटरखौबो एवखांलाय लांबाय आरोना आङो मटर एवनायखौ आं भिडिअ देखायनो नागिरदोंमोन ओमफ्राय देखायनो हास्लाबासै फुङाव एकदम हाखा दावरा जायो नालाय संनायनि ओमफ्राय दायो मटरफोरा मोनखांजोब्बाय आरोना ओमफ्राय फिसालाखौ फुथुनांगौ नै लांखिथिया उन्दुनानै दङ फुथुबाय जेन थेन फुथुगबाय ओमफ्राय दा खामानि हमलायनोसै आरोना लोगोफोर खामानिया जोब रोङा गथ' बुरखायबानो माबाबानो ओमफ्राय नै क्लासाव आंनि ओरै आखाइ खालामनायसो नुगासिनो ओमफ्राय गासिबो दुब्लियाव थांजोबदों आरोना बायाबो दुब्लियाव थांदों ओमफ्राय आं दायो साहा आरि फुदुंनानै दोननो नागिरदों आरोना ओमफ्राय दायो बियो दुब्लिखौ फैनानै लांफायसिगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो मटराथ' मोनखाबाय नालाय ओमफ्राय आं भिडिअखौ लास्लाबनो हायासै नोंथांमोन देखायनो सानदोंमोन ओमफ्राय दायो आं साहाखौ फुदुंनानै दोनसै आरोना लाल साहा ओमफ्राय मटर एवनाय होगोन आरोना लोगोफोर मटरखौ एवखांबाय आं दायो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों देखायलांबाय थानोसै आरोना मा खालामो बिदिबा दिनै भिडिअखौ नोंथांमोना जोबसिनाय लांबानो जाबाय दे लोगोफोर आरो लोगोफोर जायफोर बिथांमोना आंनि चेनेलावहा गोदान प्लिज नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय आरो लाइक शेयार खालामबानो जाबाय आरो बेल बाटनखौबो क्लिक खालामनानै होबानो जाबाय जाहाथे आंनि गोदान भिडिअ होनायफोरा नोंथांमोननियाव थाबैनो नटिफिकेसन सहैयो आरो नोंथांमोना थाबैनो आंनि भिडिअ होनायफोरखौ नुनो मोनो लोगोफोर दाबाव दे लोगोफोर ओमफ्राय आंबो नोंथांमोनखौ बेक हरफिनगोन आरोना जायफोरनो इउटुब चेनेल दङ नोंथांमोना आंनि चेनेलखौ माने चेनेलाव थांनानै कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना ओमफ्राय आंबो बेक हरफिनगोन आरोना लोगोफोर बेनो आरोना दरजाखौ फांना गालांसै सान्दुङा गोसा दुंबोबायानो नै नैबेयावहा मटर एवखांबायानो आं दहाय भिडिअखौनो लास्लाबनो हायासै नालाय ओमफ्राय नै दालाजों साराया जि गिदिरखा नालाय ओमफ्राय दालाजोंसो खोबनानै दोन ओमफ्राय नैबे जाबाय मटर एवनाय आरोना लोगोफोर मटर एवनानै दोनखांबाय ओमफ्राय आं दायो नै बिथिं लाल साहा जानो नागिरदों आरोना दै गुदुं फुदुंगासिनो दङ दैया गोदौबाय ओमफ्राय दायो दैया गोदौबाय ओमफ्राय माने दायो सापात होबोला गोसोम जागोन नालाय बेनिखायनो होथ'आ आरोना आं लोगोफोर ओमफ्राय दा होनोसै जोंहा मोसौ गाइखेरबो सेराखैहाय लोगोफोर मोसौ गाइखेर सेरनांसिगोन बाया माने हाजिराफोरखौ माने दुब्लिखौ देखायनो थांदों आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो देखायखांनायनि उनाव फैसिगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय आं दायो माखाबा मावनानै दोननोसै आरोना ओमफ्राय नैबे सापात लाबोदो ओमफ्राय नै जाबाय सिनि ओमफ्राय सापाताबो थेमायाव गैला नालाय आं बिदि थेमायावहा सोना लानोसै आरोना सापातखौ लोगोफोर ओमफ्राय नैबेसोबो सिनिखौबो सोनांसिगोन सिनिया आधा दं दायो सोसिगोन लोगोफोर बेखिनिखौ माने दायो होनानै एसे माबाला सोनोसै बेखौ सापातखौ सोना लाग्रोनोसै आरोना आंबो सिनिखौबो जि गोरा खाना हरदो सिनिखौबो आधासो खालामसिगोन
न'खरनि गासैबो हौवाफोरानो दुब्लियाव थांजोबदों लोगोफोर दिनै ओमफ्राय खामानि मावग्राफ्रा ओरैबायदि बुरजा जागोन ओमफ्राय साहाखौबो एसे बुरजा जानखानांगोन नालाय आं दै एसे होदेरनोसै आरोना सायाव लोगोफोर ओमफ्राय आंना बोरायाबो गरम बन्द मोनबाय नालाय ओमफ्राय दुब्लियाव खामानि नांगासिनो दङ लोगोफोर सापात ओरै होनायनि सिगां दैखौ एसे होना लाबावनोसै दैखौ होना लाबावनोसै लोगोफोर ओमफ्राय जोंहा मोसौ गाइखेरबो सेराखैहाय जोंहा बाया दाबो फायासै हनै माइ गायग्राफोरखौ दुब्लि देखायनो थांनाया मोसौफ्रा खाराव माराव जाजोब्बाय नै आयै सनानैलाय बेबो फिसाया गाइखेरा मोनजायैया रोंनाय मोनबाथ' आंनो सेरनो हागौमोन आं दा गाइखेर सेरफेराखै लोगोफोर गाइखेर सेरनो रोङा आङो जोंहा न'आवबाबो आइयासो सेरोमोन नालाय आं सेरफेराखै रोंनाय मोनबाथ' दहायनो सेरखांसिगौमोनहाय लोगोफोर प्लास्टिक लांफैदों आं वान टाइम रेडि खालामना दोननोसै घुगुनि साहा लांसिगोन नालाय लोगोफोर गासैखौबो रेडि खालामना दोनखानोसै वान टाइम गिलासखौबो रेडि खालामना दोनखानोसै लोगोफोर दायो थाब थाब जानाय बायदि आंना लोगोआ दा साहा लांनो फैसिगोन नालाय बिजावजालि लोगोआ लोगोफोर जोंहा बाबाया बाजारनिफ्राय नै मैगं लाबोदों आं दिनैहाय संगोन मुला बिलाइनि अनला ओमफ्राय नैबे जाबाय खुमब्रा लाबोदों खुमब्राजों अमा बेदर लाबोदों अमा बेदरजों खुमब्राजों भाजा एवगोन आरोना ओमफ्राय आं दायो बेदरखौ सुनोसै ओमफ्राय नैबे मुला आरोना लोगोफोर ओमफ्राय आं बेदरखौ सुना लानोसै माबायाव माबा बाजार माबानिखौ बख'लाय भिन्दिखौ भिन्दिखौसो माबा लाहाबो हरनाय दा लायगां दायो थांनाया भिन्दिबो हरनाय दङ नै लांनो रेडि खालामजोब्बाय लोगोफोर लांनोसै लोगोफोर आं बेलासिनि साहा फुदुंलायबाय नै माइ गायग्राफोरनो लांनो थाखाय ओमफ्राय नै बिथिं गाइखेर फुदुंदो ओमफ्राय नै बिथिं साहा जानदों आरोना ओमफ्राय नैबे गाइखेरखौ आं बेयावहाय हरसिगोन आरोना बेलासिनि माइ गायगासिनो दङ एसे खम जाबाय फुङावहा 27 जन गायदोंमोन ओमफ्राय दायो एसे खम जाबाय नालाय बेखिनिखौ साहा फुदुंगासिनो आरोना बेलासिनि साहा फुदुंदो लांनोसै साहा फुदुंखांनानै ओमफ्राय नैबे मेथाइ लादुखौ बायना दोनफैदों आरोना साहाजों मोनसे मोनसे होनोसै होननानै दहाय फुङावहा गायनो हायासै नालाय लोगोफोर ओंखाम होलायलायनांबाय ओमफ्राय दायो एसे खम लाखिबाय आरो फुंनिफ्राय फुङाव 27 जनमोन ओमफ्राय दायो 12 जन लाखिनानै गायगासिनो दं आरोना बेलासिनि ओमफ्राय साहा फुदुंगासिनो ओरैबायदि गरम मेसिना दै गवाखै नामा मालाय माथो दंखल सेरखो नोङो मानो दंखल सेरदो ए दैया ओमफ्राय गल' फैगायाखै होमबा सायाबो ग्लब ग्लब गोदौबाय साहा माबा लोंहोनो नागिरदो ओहो माखासेफोरनो ओहो बेखौथ' मिथिला आङो जिखुनु र' फुदुंदो आरोना बुंनाय मथेथ' माहाय बेलेगसोमोन हा बिदिनो आरो जिखुनु आङो फुदुंबाय आरोना माने माखासेफोरा खाम जानायखाय माने साहा लोंलानो आरो ओमफ्राय बे थान्दाखौल' लोंनाय जाबाय थान्दाल' लोंनोसै होननानै माबाबाय ओमफ्राय दा बै बेलासियाव गायफैनायफोरा साहा लोंगोनदां जि ग्लब ग्लब गोदौबाय
Mother. Mother. There, kid. Kid. Mama, fire. Kid. Kid. Phai motor đi lên nè phai rồi ở đúng bộ lên đấy mà để rồi lại ní lại coconia dar gần nó mama này coconia dar này coconia dar mother đào ăn này đừng khai theo thằng gì vậy cô hey home mama home masih home mama cô thằng gì vậy nè kakak kita dong ko mabre satta mabre dosta masih lusa deh Neulaya mani jabai dang birat gerdungman Madad hôm đó mama hôm lấyซึ่งโมรเจอะไรไปที่เมื่อสักเหมือนไข่ดาวกูมาในพวกเราเนี่ยไปเส้นดาวในไปไถนั่นแหละไปดาวกูบิรัตเมื่อสักเหมือนใจถึงงานน้ำประคาชมันวัฒนธรรมเงินเจริญนาบีดาวกูในดึงเลยสิกัดเห็ดดาวฐานในกองไปไปรอนาบีดาวผมเนื้อดาวในเนื้อมาเดินไป